खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 जुन मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाबै देहायाव बेराम आजार सोमजिनो हागौ। देहाखौ सांग्राङै लाखियोब्ला मोजां। वृष राशि। नोंथाङा बबेयावबा दावबायहैयोब्ला खैफोदजों मोगा-मोगि जानांनो हागौ। जेरावबो ओंखारियानो गाहाम। मिथुन राशि। जिउनि गेदेर थांखि होसोनायाव गावनि आंगोनि हेफाजाब मोनगोन। गोसोआव थुलुंगानाय मोनगोन। कर्क राशि। बेफार फालांगि खालामोब्ला खहा जानो हागौ। थाखानाय धोनफोरा गोमालांनो हागौ। सिंह राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। रांखान्थि बिथिङाव मुलाम्फा जागोन। कन्या राशि। नोंथांनि मावनांगौ खामानिफोरा बांनायनिफ्राय बांगोन। देहाखौ जोबोद गोग्लैसोनाय मोनगोन। तुला राशि। नखराव गोदान आलासि फैगोन। रंजा बाजायैनो सानखौ बारहोहरनो हागोन। वृश्चिक राशि। समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। मोजां सान। धनु राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ। सोमोन्दो गावस्रालायगोन। मकर राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव जेंना नुजाथिनो हागौ। गोसोआ जोबोद दुखु मोननांगोन। कुम्भ राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। सोमोन्दोआ गोरानिफ्राय गोरासिन जागोन। मीन राशि। मोजां हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन। नखराव खौसेथि फैगोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।